माबायदि मामि मोजां आथिङावबो नुलायसिगोन बारो नुनाय नंला आथिङा जोहरलायनाया खयथा चेयर दं बेयाव 1 2 3 4 5 6 पुराना डाइनिं टेबल 10 बोसोर जोरबाय बियो ओमफ्राय मोजांमोन आरोना स' गाइस जों दा बाजार इन्डियायाव थांनो नागिरबाय आरोना बिराद गोबावसै जों थाङैया बेसेबां गोबाव जाखोमा जों थाङैया लकडाउन खननै थांबाय जा गोबाव जाबाय जों थाङैया ओमफ्राय थांनाय नायनोसै मा मा मोनो मेङोलै कॉफी कप तो हम लोग भैया के लिए बोतल लेने वाले हैं और दीदी को पता नहीं ये क्यों पसंद आया बहुत अच्छा है भैया जिम भी लेते हैं तो उनके लिए मुझे क्यूट लगा हाँ हमें तो क्यूट लगने से हम लोग उठा लेते हैं किसी दिन गोबर भी उठा लेंगे क्यूट लगा तो शेप अच्छा हुआ तो लादो 3 मोनथाम खानै आं अनलाइन बिहरगोनथ' फ्लिपकार्टआव दाख्लै बिहरखादोंमोन नाङा जालायलायदोंमोन बियो ये बॉक्स मुझे बहुत पसंद था तो mana ubrinanle फिलहाल mana ubrinanle तो बुरी बाबा दिल तो बच्चा है रमा नहीं वो जो अपने जो पेंट दिखाया था ना उसका प्राइस 500 कैसे हो सकता है रेल गेट पे मिलता है ऐसे सेम क्वालिटी का 150 100 200 में हाँ पहले लेकिन ऐसा नहीं था अभी ऐसा हो गया सो गाइस अभी हम लोग जा रहे हैं विशाल में देखते हैं उधर क्या क्या मिलता है यहाँ से निकल चुके हैं हम लोग तो आपको मिलते हैं हम वहाँ पहुँचकर मुझे उधर से जाने में बहुत डर लगता है तो हम यहाँ से आ गए मुझे गुली खांबाय बियाव नहीं ऊपर ही चलो कैसे भाई मैं मम्मी को नागिर नागिर मेंबायमोन जोङो मा लाखो नों डाइनिंआव बग्रा बे डाइनिंआव बग्राया बे नङा ना बेथ' नङाब्रा नै बिलाय नै गोदान डाइनिं लादो जों बैथि नायनोसै अफार जोबसोबाय गासिबो एलाय हो मम्मी कैसा लगा शॉपिंग करके कितना पैसा गया 3,300 बंद है ये
आइसक्रीम नहीं है क्या? हाँ आइसक्रीम नहीं है? मैं व्लॉग बना रही हूँ। मत बना, अच्छा नहीं दिखेगा। अच्छा दिख रहे तो गंदा दिखेगा। कौन खाएगी? कौन खाएगी? मैं। हाँ हाँ कौन? कैसा है ये? कौन है कौन? अच्छा नहीं होगा शायद, चॉकलेट चाहिए था। ये खा चॉकलेट का, ये बेटर है। दिखाओ। नहीं ये नहीं चाहिए। खा के देख। ओए आइसक्रीम नहीं ले आवो। कौन है कौन? अभी सब घुसा ना, नहीं तो मेल्ट हो जाएगा। ठंडा नहीं है रे। ठंडा नीचे वाला था। हाँ वो ये ठंडा। कैसे लाते हैं ये सब? ये अभी कैसा आया है? ये वाटर ले लिया, उधर है। इतना क्या कर कंजूसी क्या कर? कंजूस मैं नहीं हूँ, हमारा दुकान है। ये देखो मेरा दोस्त। मतलब फेस ऐसे गंदा है। इसके दुकान में आओ, फ्री में पान खाने को मिलेगा। हाँ इनके दुकान में आओ। हाँ, फायर पान, कपल पान। ये बढ़िया। इसका प्राइस कितना है? 250। और क्या क्या? कैसा है? टेस्ट कैसा है? बढ़िया है। अच्छा नहीं हुआ तो फेंक दूंगी मैं दुकान में आकर। अरे लेक्टोजन खाना पड़ेगा, लेक्टोजन। वही खा दो। हमारे 1 केजी साफ दिले 3 दिन के 7 दिन जाए। लो ये लो। যত বেশি লাগে নেব অত বেশি লাগে, যত বেশি লাগে অত বেশি লাগে। পান বানাও। This is it. Kusa. দাও কালকে Cha. দিও। No. ये भी निकलेगा। ये भी निकलेगा YouTube में। কত হইছে? जल्दी लो बहुत ठंडा है। So guys जोङो दा न'नि लामायाव दङ, न' मोनसिगोन। ओमफ्राय न'आव सहैनानै नोंसिनो बुस्थुफोरखौ देखायनोसै जों मा मा लाबोदों। So guys जोङो मा मा लाबोदों बेखौ देखायनोसै नोंसिनो। नै बेलाय खानजं। आं बिदिखौ मोजां मोनो आरोना खानो। बिदिजों खानो मोजां मोनो आरोना। आंनाव दंबोखायो खिन्थु पुराना जाबाय नालाय ओंखायनो गोदान लाबोदों। ओमफ्राय आरो ब्लेक कालार फसायखायो। बेबो दङ, बेजोंबो खानजाबाय। बे जाबाय। ओमफ्राय नैबे ब्लेक कालारनि पाजामा, बेखौ ओरैनो न'आव थानायाव गानो आरोना। जोङो न'आव गाननो गस्ला सोलायखादों आरोना लायनाया। ओमफ्राय माखासे बुस्थुफोरखौबो लाबोफाबाय। नैबे आंनि। ओमफ्राय बिदिनो मोनसे दंबावो, आब'आबो लादों। र' नैबे आब'नि, बेबो मोजां। ओमफ्राय जों लाबोदों नैबेखौबो बायदों आरोना। बियो आंनि नङा, बे आब'निसो। मोजां मोननानै बायबाय बेखौबो न'आव गाननो थाखाय। ओमफ्राय आंनिया नैबेलाय आंना। आं बे कालारखौ मोजां मोनो आरो गानफेराखै नालाय ओंखायनो बेखौ बायनाय जादों आरोना। बेखौबो न'आव गाननो थाखायनो लाबोदों। ओमफ्राय नै बेखौबो बायदों, किचन नेपकिन। बेबो मोजां आरोना। ओमफ्राय टावेल मोननै लाबोदों आरोना। नैबे मोनसे, बेबो आब'नि। ओमफ्राय आंनिया बोरो, आंनिया पिंक कालारनि, किउट। टेडी बियार दङ बेयाव। ओमफ्राय मा लाबोबावदों? नाइटि दङ, नाइटिया। ओमफ्राय आब'निबो गांसे दङ, सेम कालारावनो लाबोबाय जोङो। मोजां नुदों बेखौबो, साइज नुदों। नैबे स्कार्ट, बे आंनि। मोजां नुगोन बेखौबो, किउटनो।
ओमफ्राय नैबे आब'नि टि शार्ट आब'नि नङा बे आंनिसो बे आंनि टि शार्ट मोजां नुदों बेखौबो न'आव गाननो थाखायनो मोनसे दङ नैबे आब'नि सेम लानाय जाबाय जोङो नैबे डाइनिं गोदानाव लानायनि थाखाय लाबोबाय डाइनिं गोदाननि थाखाय लाबोबाय बेखौ ओमफ्राय नैबे दङ बेखौ मोननै लाबोदों मोजां नुदों बेखौबो बेबो बियो दङ मोननै ओमफ्राय नै बे दङ बेयाव मोनब्रै दङ मोनसे मोननै नैबे लास्टनि मा जाखो नोङो हामा नै बटल लाबोदों दादानि थाखाय बेखौ दा आब'आ दादानो हैथोंसै न' जिमाव लांबाय थाथोंसै आरोना ओमफ्राय नैबे आब'नि मिन्थिया मा फसायनानै लाबोदों नै किउट आरोना किउट बुस्थु नुबाथाय जों हिन्जावफ्रा एसे जालाबायखायो आरोना अ माय गड जायो जोङो थारमानि जों बेखौ बाहायाबाबो जोङो बायथारगोन आरोना बेबायदि हिन्जावफ्रा किउट बुस्थु नुबाथाय फाग्लि जायो ओमफ्राय नैबेखौ लाबोदों बेयाव आं फावथेन दोनगोन आरोना मिन्थिया फावथेना मा जायखिया फावथेन दोनगोन आं ओमफ्राय बे मा बुस्थु नै बेखौ मा लाबोदों दां हाइजेंबो हाना होजायो साफ्राव हाइजें आलु भुजिया किचेन गेजेट्स हादो दैयाव सोमनानै दोनदो एसे थिखोनानै मेड इन चाइना मेड इन चाइना चाइना ओमफ्राय नैबेखौ आं बायदों आं होनखादोंमोन हिन्जावफ्रा किउट बुस्थु नुबाथाय फाग्ला जायो साबसिन नङा नोंनो उन्दै गोरलैनिसो आंनानै किउट आंनाबो ओमफ्राय नैबेखौ लाबोदों सुइटहार्ट माखासे बुस्थुआ बाजार इन्डियानि ओमफ्राय माखासे बुस्थुआ बिशालनि आरोना 130 199 मोन अफार प्राइस 130 So guys, दिनैनि भिडिअआ बेसिमनोसैमोन मोजां मोनोब्ला लाइक शेयर आरो कमेन्ट खालाम ओमफ्राय जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बाय बाय बेखौ खेवाखैनो